खुलुमबाय बर'नि निउस चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांदो। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय। हादरनि गेजेराव जाफेरै जाथाया नुजाथिदों। मध्य प्रदेशआव साब्रै गथ'साफोरखौ लानानै दैखराव बाज्रुमदों सासे बिमाया। फिसायजों नांज्लायनानै सहायनो हायैनि गथ' गथायखौ लानानै गोथौ दैखराव बाज्रुमदों आंगो बिमाया। सुलुंनि बादिब्ला गोथौ दैखराव बाज्रुमनाय बिमाया रैखाथि मोनदोंब्लाबो नाथाय साब्रै गथ'साफोरा जिउ गोमायो। सगनाबाई मुंनि 40 बोसोरनि आइजोआ गावनि फिसायजों बबेबा मोनसे बाथ्राजों लाना नांज्लायदोंमोन। नाथाय गोसोनि दाहाखौ सहायनो हायैयाव आइजोआ गावनि साब्रै गथ'साफोरखौ लानानै हरखाब दैखराव बाज्रुमो होनना मिथिनो मोन्दों। आरो जाथायनि लोगो लोगो सुबुंफोरा बिमाखौ दैखरनिफ्राय रैखा खालामनो हायो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि दैखरनिफ्राय साब्रै गथ'साफोरखौ रैखा खालामनो हायैजों जिउ गोमायो। जाथायनि सायाव पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला 11 बोसोरनि अरविन्द, 9 बोसोरनि अनुषा, 6 बोसोरनि बिट्टु आरो 3 बोसोरनि कातिका दैखराव जिउ गोमायो। बे खास्रि बिस्रि जाथाया दासान्दि मध्य प्रदेशजों लोगोसे गासै भारतआवनो सुबुंफोरखौ सोमोनांनाय खालामदों। जम्मु काश्मीराव उदखारिफोरजों गुलि गावलायनायाव 7 जवानफोरा मुंख्लं जादों। सुलुंनि बादिब्ला राष्ट्रीय राइफल्स आरो जम्मु काश्मीरनि जथाय रैखाथि सान्थ्रि हानजाया द'डा नोगोरनि थारुगते उरद बाहागोआव खना खनला सिग्रोमो। बे समावनो जथाय रैखाथि सान्थ्रि हानजाजों उदखारिफोरा गुलि गावलायो। गुलि गावलायखांनायनि उनाव उदखारिफोरा खारखोमालांना हाग्रा गुदु ओनसोलाव थाखोमाना थाहैयो। सासे बिबानगिरिनि दैदेननायाव रैखाथि सान्थ्रि हानजाया हाग्रा गुदु ओनसोलाव उदखारिफोरखौ उन उन होसोलाङो आरो थांनाय हरनि 9 रिंगासोआव रैखाथि सान्थ्रि हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जायो। बे गुलि गावलायनायाव 7 जवानफोरा जखम जायो आरो देहा फाहामसालियाव फाहामथाय होबाय थानाय समावनो 7 जवानफोरा रुंसारि जायो। द'डानि गुलि गावलायनाय ओनसोलाव उफ्रा रैखाथि सान्थ्रि हानजाया गोख्रों सार्च अपारेसन खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। तामुलपुराव आसुनि गोख्रों सोमावसारनाय CAA खौ बोखांनानै लानांगौनि दाबियाव दुलाराय आसाम फरायसा आफादनि खावलायनायाव तामुलपुर जिल्ला फरायसा आफादा आसाम सरकारनि CAA जाबसिननाय आरो 31 दिसेम्बर 2014 नि सिगां आसामाव फैनाय सुबुंफोरनि नोगोरारिजों सोमोन्दो थानाय केसफोरखौ फरेनार ट्रिब्युनेलाव दैथायहरनाय नङा होनना गोख्रों बेरेखा दाबि खालामो। गयबारि ब्लकनि BPFनि गाहाय नेहाथारि निरजन बर', BPFनि दोलोनि मिरु आफादनि मावफुं सोद्रोमा करपन डेक्का आरो मिरु आफादनि आफादगिरि नेहाथारि गपाल बर'आ BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जइनिं जाबाय। उदालगुरि तामुलपुर गाहाय लामानि तारखुथियाव गिलु बालु लामानि जाथाय। AS28 AC1681 नम्बरनि डाम्पारा जमिर आली मुंनि सासे सुबुंखौ सौग्रावनानै जायगायावनो जिउ खोमायो। जाथाय जायगायाव रैखाथि हानजाया सहैयो। रैखाथि हानजा आरो जायगानि रायजोफोरजों दान्थे बिदान्थे सोमजियो। तामुलपुर जिल्लानि कुरिकाटायाव दुंहाव थासारि। हाग्रानि बिफानि मावथियानो दंफां खावनाय जाथायजों लोब्बा थानायनि दायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। बे जाथाया जादों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमरिकाटा फरेस्ट एबा हाग्रा बिफानाव साख्रि मावग्रा बिरेन बर'नि हेंथायै। आसामनि राजथावनि गुवाहाटी नोगोरमायाव खुंफुंजानाय नर्थ इस्ट पिनक सिलाट गेलेमु बादायलायनायाव 14 जुलाइ खालाराव सनितपुर जिल्ला धेकियाजुलि मुंख्लं नोगोरनि साखाथि गामिनि थागिबि दयाराम बर' आरो प्रनज बर'नि फिसाजो थरायना मनस्रि बर'आ गल्ड मेडेल देरहानो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोदों। बिथांनि दुखु खस्थ'नि गेजेरजों देरहासार जानायखौ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफ्रा जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो थरायना मनस्रि बर'खौ बरायदों। गहपुर पुलिस थानानि सिङाव थानाय राजगढ़ आउट पस्टआव गोख्रों सिग्रोमनायाव दिनै सानै गान्जा फालांगिरिफोरजों लोगोसे 10 किल'ग्राम गान्जाखौ हमनो हादों।